So hello guys, welcome back again new vlog. Ma mini dek, ma mini lava ile. Ini nung karlang ibu jual. Dinai sentraव थांसैलाय जोंहा एसे जासिलालि ओमफ्रायो बायसिलालि खालामहैसैलाय नै जोंना माबा लाबोदों नै ओइ हरलाय नायलाय थामसाब लाबोदोलाय थामसाब 5 थाखा दार' थुब्रा दाहार बिग्रा गोजालै मानसिफ्रानो दाहार बिग्रा गोजा सब ओमफ्राय नालाय मा सिलिया ए बारा लोंना फेक्सेल लोंना हर जोंना पान्जाबि बाइकखौ गोसोम नुदों माथो ओरैनिफ्रायसो दासो थांनायालाय आलौ गोलैलायदों गाइस दिनै हाफ पेन्ट लायनो थांनो नागिरदों आरोना जोंनि बायला जिला नोगोरनि माबायाव सेन्टाराव आग्रालांका ओरैनो लिरो आग्रालांका थांसैलाय बेवहायनो थाबायनानैसो थांगोन आरोना माने आंना ओरैबायदि जादोलै हाफ पेन्टआ गांनै ल'थारमोन ओरैनोबा गांसेया मा जाखो होमबा मोनायाव अखा हानायाव बट सालायदोंमोन बट सालायना दाथ' खिथुआ सिबाय अखा हानानै सिलिन्डार पाइपआव ओरैबायदि दुगा हांदों आरोना माने फोरानदों गोजांनायाबो जाला नालाय फोरानबाय ओरैजाय रेनकटखौबो गस्लाखौल' गानलांदों बावनानै थाबाय माबाखौ गाननो बेखौ फोरानबाय दा फोराननानै जेब्ला रानखांना फुङावहाय सिखारना फैयो अब्ला ओरै दांनानै माने माबानायावनो गानस्लायनो नागिरनायाव फ्राद उपाय गैया ओमफ्राय दा थांनांसिगोन अनलाइन खालामबाय अनलाइनाव 500 थाखा लागौमोन लानाया 500बाबो ओमफ्रायो डेटआबो बिराद लेट जाबाय आसि आंना खिथाजोब्बाय मानि थाखाय थांनो नागिरदों जाहोनखौ आखाइ आंना नैलै खानायाव ब्लेक कालार होदोंमोन आं दहाय नोंनालाय मार जाखो भिडिअ ओमफ्राय माबाबो अनलाइनाव माबाबो मांगायखादों नालाय आङो नाम बुंथ'जायो खानाय बोग्रानि मुलिया जोंना खान्दायासो जायो बिदिया माने हेयार स्पा मांगायदों आरोना हेयार स्पा क्रिम माने जानला माला बुंजाया दा बुंबाय आरो होमबाबो नामानो बेनोखा नालाय माथो खालामनो बेखौ मांगायबा 22आव मोनफैगोन बियो ओमफ्राय बोब्रैला जोबसै आरोना बे जायला जायथा खानायखौ खानाय बोग्राफ्रा नायब्रा नै बेबो बोगोन नै ओरैबो बोगोन आरो सासे रुमाव दङ जों गासै 6जन जाबाय मुलि बायग्राया ओमफ्राय आं हारसिं फैसाखौ बिना लानांगोन र' बोथोराबो ओमफ्राय बिराद गला आरो जोंखै अखा हालायबाय नै दा दहाय ओरैबायदि सान्दुं थिं हाव मा होनो एकदमबारे बुंजाया आरोना ओमफ्राय दा नै अखा सिरिलायबाय खफ' बोखांजोब्बायना दैनि खफ' बेखौ स्रां हगारफिनजोबसिन आरो दा मादैया जानायदोलै मन्दिरजों हाबलांसै ओरै मन्दिरजों हाबसैलाय ओइ बे माबा लांथं मुरथिखौ नायदोलाय मन्दिराव बिराद फाग्लालै बिसिना बै कृष्णनि मोनसे फिल्माव दंना सिख्लाफोर दुगैनायाव नायखुमानाया कृष्णआ बेखौनो माबा मुरथि बानायना दोनदों ए लोंसिलाग्राल' लामा सामा लोंखायो थांदो हमनानै ग्रद आरे रायलायनायखौनो बुजिखाया माथो आं आखाइखौसो बिराद असाइस मोनबाय नै माने बे कालार गोसोम फुननाया आखाइयाव बोरैबा लानांदोंलै लगायनाया मिक्स खालामनाया लिकुइडसोना लिकुइडनिबाथाय बेबायदिनो नांबाथाय खारनो नागिरा या भैया ओ भाई माथो एक्सेला बोनांबायसो एफा दामि गारिया ओइ सयथिबो गोसथोला जोब्बाय पस्टारखौनो नै सयथिबो आयै सोर लागोन बेखौ आखाइ थिखोलाय सोर लागोन दे सोर लागोन आखाइ थिखोजोब सानैल' ओमफ्राय नोंलाय नोंनो नाङा ना नोंनो कहिमाखौसो नांगौ दा कहिमा फिसाय जाला
नागारखाया आं इदिखौ मोनबा बाय नोंलाय नों मास मोनबेसेया रुमनिफ्रायनो ओंखारबावा मास मोनसे वा बे ओंखारासो नोंहा ओंखाम जाया नोंसो मोनगोन होनबा नों ओंखारा नालाय हा ओरैजे बिराद जार मैसो बेरा फैलायबायलाय सिगांजों हनै मैसो माखा जेब्लासिम बायालाय बाया गावनि साथा फुदुंनो सानसेया नामा ओंखाम दङ संनो सानसेखाया दा जारला जागोनलै सयथिबो मा बुंबावनो आरो पस्टारखौनो लादोलाय हासिना दा ओरैनो दाख्लैसो होफैदों बे पस्टारा दानो नोजोर नांलाजोब्बाय दे नोंसिनि दिन सोरखौ सोरखौ गोसोथोयो सोरखौ सोरखौ गोसोथोआ मैसोफोरखौनो देखायलाबायदोलै गाइसफोरनो साबस्क्राइब मैसोखौथ' बिदि देखायजोबो अयथासार मैसोखा बुंजाखाया सिथाबनानैसो गाननोसै ओइ नै मैसोनि थाखाय साबस्क्राइब खालामना होदो होनलै औ बे मैसोखौ साबस्क्राइब खालामना होनाय जादों खम भाइराल जायाखै बिदिया बे मैसोखौ साबस्क्राइब खालामना होनोसैलाय आंबो एबारनिफ्राय मालायना बे थाइगिर फिथाइखौ साबस्क्राइब खालामना ओइलाय ब्रा भुमिखामोन नालाय मानसिया सबाइ सेरखाथिना गाइखेर माबाखौ जादोंमोन नायदों थाइगिर फिथाइलाय बे सेन एन्ट'नियाव हाबोमोन ना बेयाव भुमिखाया बेनो खलसिया बे थाइगिर फिथाइखौ साबस्क्राइब खालामना हो खम मिनियाखै आं नुजेननानै सोरबा शेयार खालामना हरदोंलै आंना वाट्सआप आसोला लोंनानै फेथिंना दं गमस्थाया नुलांबावबाय ओमफ्राय जोंखौ नै जमा जमा थांनायखौ नै जोंना बाइकआ बेफोरसो एमटि ना मामोन बियो एमटि ना एफजेड एमटियानो दा एमटिमोन गाइस ड्रिम बाइक एमटि ओरैबायदि मोननांगौबा हिट मडिफाइ खालामगोन एकदम दांसिलांगोन आरो औ ब्रा फुजायाव बे लामाजों फैनो गिग्राया गाइस नै जों बेजों थांसै आरोना दा ओइथिं माबा माबि नायलांनो नागिरदों जोङो लान्थं मुरथि थ' हाबदो थ' लांथं मुरथि मुरथिखौबो इज्जत सनमानखौनो होबावलालै ओमब्रा जोंना बिराद मुरथिखौनो नायनो लुबैबाय थायो मान सनमान लेस गाव गावनि सनमानखौ गावनो जायो आरो माबायावलाय नोंसोर थांखाङाखै माबायाव धर्मस्थलायाव बिसिबा धर्मस्थलाना बिसिबा गिदिरबावसो माबानिया हौवासोलै धर्मस्थलाना खोनाबाय दा आमाय धर्मस्थलानियालै ओरै बे कर्नाटकना माने हौवासो आरोना मुरथिया ओमफ्राय माबाखौ बहायना होखायो नजलखौ बिराद जारला जागोनलै जाथि बुंनो रोंगौ माथो ना नै बेखौ माबायदि नुदों बेखौ मादि नुदों हा नङा ओइ लानजायखौसो होनदां लानजाया नै मुरथिफ्रा बेवहायनो दङ लांथंनिफ्राय लाना ड्रेस गाननायनिफ्राय लाना मोसौनिफ्राय मैसोसिम देखायनो थ' ओइ दरजायाव ओइ नै रलै एसे बोथाबना देखायनां सेंग्राफ्रा गरम जालाबायना ओमफ्राय मुरथि नुनानै भगबानखौ एसे सनमान हो अ देलाय खोन्थालाय गथ'नाया बोरै बे फटकनिया मिथिया होमबा मारै बे ओंखारखो सिख्लाफोर दुगैनायाव कृष्णआ थांदोंमोन कृष्णआ थांनानै सिफुं दामना हैदों मोसाजों लंथंनो गथ'नाया बिदिसो ओमफ्राय नै बै सासे दुदु हमनाया नैबे माने कृष्णनि माबायाव दंमोन आरोना ओमफ्राय गैला
जाहाथे दांसिनांगौलै जोंनाबो फाला गिदिर गिदिर इउटुबारफ्रा बिदि मिनि खावलाबायबा जोंलाय आरो पाब्लिकसो नैबेहाय बाजार जायोमोन आरोना सुक्रुबारबा नै मैदेराबो गस्ला गानलायनाय ओमफ्राय मैदेरासो गस्ला गाननाय नै औ जायगाया थानोलाय मोजां ओमफ्राय बैखै गिर्जा गुर्जा दंलाय बैखैजाय उल्था जों थानायखै थांबा नैबे मन्दिराव ओरैबायदि साफा आरोना सिङाव क्लिन हाबनो मोनबा बिराद मोजां जागौमोन गोसथोनाय सिख्लाफोरखौ मोनफुंलाबायगौमोन खोमा दे नोंनो नायहरदो ओइ नै गस्ला दखानिया थांबायसो माथो खुलिया नामा ओइ बेखौ सोंलाय खुलिगोन ना खुलिया दखान डाक्टारा इयाव दं फै बेयाव लाग्रोसै मुलि बैयावबो दंमोन मोनसे बबेना रोङोब्रा बै माबा फै 2,000 years later. सुनायनानै सयथिबो दे गांबेसे लायो आंनिसो दे आयदै जारलासो लाखांनाया बिराद कमेडि खालामबाय जोङो रायज्लायनो रोङाबाबो सोरबा थाफानायबा मिनिनानै खुगा उदै बिगुरथिया साजोबगौमोनलै एबार जासिनाय फाला एबार डाइलग होनसै नैबे हिन्दी रोंलै बेयाव जाला खोमा हिन्दी रोङिनाव खारसै खोमा डाइलग होनो बै बुरिना बन्द' जाबाय दां होमबालाय बहा मोनबावगोन बुरिजोंलाय मा डाइलग होबावनो बहा मोनजाबावगोन बेयावनो मोजांसै दे जानोसै दे गोजा साइज बाथोनखौ मोननायाव 20 का हाँ 20 का पाँच सात में 20 जारलासो नै जननि एबजेटआ बेबायदिनो आंनि बियावनि न' इयो खिथाना होनोसै लाइट सुवाखै आंनि बियाव न' दोखोन मा मालायसो हिनजावजों